दिनै 1 मे दिनैनि दिनावनो UN ब्रह्म बड'फा मुम्बाइनि आगोलनि बम्बे टाटा मेम'रियेल हस्पिटालाव बिथाङा रुंसारि जायो। आरो बै समनिफ्रायनो दिनैनि सानखौ बिथांनि जानाय थैनाय सानखौ बुहुमनि बर'फोर लोगोसे मैया दाखालिनिफ्राय बर' कसारि अनसाय गाव हायुंआरि खुंथाइ जोनोम जानायनि उननिफ्राय काउन्सिलाबो बे हाबाफारिखौ खुंबोदों, दिनै गुवाहाटी बड'लेण्ड भवनाव जोंनि काउन्सिल लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टनि जानाखि बिल्डिं बेनि गासै स्टाफजों जों बेवहाय बिथांखौ जों गोसोखांदों, बिथांनि जानाखि सानस्रि बिथांनि सान्थौ जों गोसोखांदों। दिनै बेखौनो लानानै मोनसे जों मोजां मोनसे हाबाफारि लाबाय। बे सानाव मोनसे मख'जाथाव सानबो बे साना बे जाहैबाय इन्टारनेशनेल लेबार डे, मे दिबक जायखौ जोङो मिथिना मोनो। मे दिबक दिनाखौनो बिथाङा थैदों। थैनायनि उननिफ्राय बिथांनि जानाखि सानस्रि सान्थौ बर' समाजाव जाबायदि गोसारदों, दिनैनो बेखौ बिथा होनानै जोंनि बुहुमनि बर'फोर बिसेसकै सा सानजा भारतनि बर'फोरा जयै आवगायलांनानै बिथांनि जानाखि सिमां, बिथांनि जानाखि स्ल'गान, बिथांनि जानाखि फिल'सफि, बिथांनि जानाखि साननाय हनायनि मोनफा मोनफा हाबाफारिखौ दानि जानाखि बर' फिसाफ्रा, बर' दैदेनगिरि बिथांमोना जयै मावफुंलांनो नाजाबाय थादों। आं दिनैनि बे समाव आरोबाव गोसोखांदों बड'फानि जानाखि साननाय हनाय, बिथाङा मावफुंनो लुगैनाय जानाय हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय जयै जोङो आरोबाव आवगायदों।